ताजमहल बुहुमनि मोनस्नि गोमोथाव समायना नेरसोनफोरनि मादाव जोंनि भारत हादरनि ताजमहलाबो मोनसे। ताजमहलखौ नायनो मुलुगनि गोबां सुबुङानो हांखुर जानानै भारतसिम आगान सुरफैयो। जामनो जिनो रोङै सनानि ताजमहला मानि थाखाय दिनैसिमबो बुहुमाव मिथिसार जानाय आरो बुहुमनां स्नि गोमोथाव नेरसोनफोरनि मादाव मोनसे मिथिनो लुबैयो। जों बयबो ताजमहलखौ नायनो लुबैयो। मा रहस्य दङ बे समायना रमायना ताजमहलाव? खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ'आव बरायबाय। लोगोफोर, जों ताजमहलखौ उन्दैनिफ्रायनो खोनादों आरो नायनो मिथिनो हांखुर जाबोदों। मानि थाखाय मुंदांखा समायना ताजमहलालाय? ताजमहलखौ दिनैनिफ्राय 380 बोसोरनि सिगांनो लुहोदोंमोन। दिनैसिमबो दं। जोबोद सोमोनांथाव लोगोफोर। फै लोगोफोर, ताजमहलनि आन्दोनि गोजाम जारिमिनारि खौराङाव हाबलांदोनि। बै मुगायावनो भारत हादराव मुगल खुंथाइ सोलिगासिनो दंमोन। बे समाव बार्थि मुगल राजा शाहजाहानआ सासन खालामगासिनो दंमोन। गावनि अनजालि बिसि मुमताज बेगमा जेब्ला गथ' जोनोम होनायाव हरखाब बे बुहुमनिफ्राय आनज्रायलांदोंमोन, अब्ला बिनिनो दुखुआव मुगल राजा शाहजाहानआ हांमा सुरहाबो दुखुजों बुसोम जादोंमोन आरो शाहजाहानआ गावनि अनजालि बिसिखौ बावनो हायाखैमोन। बेनिनो गोसोखांथिखौ बुहुमाव जुगामि लाखिनो नेरसोन महरै गावसोरनि अनज्लायनाय आरो मोजां मोनज्लायनायखौ शाहजाहानआ लाखिनो ताजमहलखौ लुहोदोंमोन। जमुना दैमानि साखाथियाव थानाय आग्रा सोहोरनि इउपि रायजोआव ताजमहलआ दं। ताजमहलखौ गिबियाव 1632 मायथाइयाव लुहोजेनदोंमोन। ताजमहलखौ लुनायाव बै समावनो 32 बिलियन रां खरसा जादोंमोन। आथिखालाव बेनि बेसेना बिलियन रां जासै। 25,000 सुबुंफ्रा ताजमहलखौ लुनाय खामानियाव नांथाबदोंमोन। ताजमहलखौ लुफुंनो 8 बोसोर आबुं सम नांदोंमोन। ताजमहलखौ लुफुंनो थाखाय मुगल राजा शाहजाहानआ इन्जिनियारिं मिस्ट्रि उस्ताद आहमद लाहरनो मावनो गाहाय मिस्ट्रिनि बिबान होदोंमोन। गासै 5,000 मिस्ट्रिया ताजमहलखौ लुनाय खामानियाव नांथाबदोंमोन। ताजमहलआ गुबैयै मुस्लिम धोरोमारिफोरनि नेरसोन। ताजमहलखौ गुफुर मार्बलजों लुनाय जादोंमोन। मुमताज बेगमनि गोसोखांथि गोथै फबनाय जायगायाव ताजमहलखौ लुहोदोंमोन। मिथिनाय बायदिब्ला ताजमहलआ बै मुगानि मुलुगनि देरसिन बिल्डिंमोन। बेखौ लुनायाव इटा, अन्थाइ, मार्बलल' बाहायनाय जादोंमोन। सोमोनांथाव बाथ्राया जाबाय ताजमहलाव लहा बाहायनाय जायाखैमोन। ताजमहलानो मुलुगनि समायनासिन नेरसोन नमा जाथों बेखौ मुगल राजा शाहजाहानआ हास्थायदोंमोन। बिनि थाखायनो जेसेबां रां नांगौ बाहायदोंमोन आरो बेनिफ्राय बुहुमाव नैथि साबसिन नेरसोन लुनो हायै बायदि ताजमहलनि बानायगिरिनि आखाइखौ शाहजाहानआ दानस'दोंमोन होनना जारिमिनारि खुगा खुगा बे बाथ्राया सोलिबोदोंमोन। ताजमहलआ शाहजाहान आरो मुमताज बेगमनि अनज्लायनायनि नेरसोन महरै दिनैबो मुलुगाव अलंबार। सेथि आरो नैथि बुहुम दावहानि समाव ताजमहलखौ जुद्धनिफ्राय रैखाथि होनो ब्रिटिश भारत सरकारा आबुङै खोबना दोनदोंमोन, जाहाथे ताजमहलखौ रावबो नुवा, गोजौजों बिरलांनाय फाइटाराबो सिनाया। बिनि थाखाय रैखाथि होनानै दोनदोंमोन। ताजमहलआ जोबोद सोमोनांथाव। बै मुगायाव लुनाय ताजमहलआ जेसेनो खाथियाव थांगोन फिसा जालांगोन आरो जेसेनो गोजानाव थांगोन एसेनो गिदिर जालांगोन। बिनि रहस्यखौ दासिम रावबो दिहुननो हायाखै। ताजमहलाव बाहायनाय मार्बलखौ चाइना, श्रीलंका, गुबुन हादरनिफ्राय लाबोनाय जादोंमोन। दिनैबो बेनो बे जोंखोल, बेनो भारत हादरनि मुलुगाव देरगाथाव समायना मुंदांखा नेरसोन ताजमहल। ताजमहलनि सायाव खालामनाय भिडिअ'आ बेखिनियानोसै लोगोफोर। भिडिअ'खौ नायनो मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, कमेन्ट, शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। बेबायदिनो आं गोदान भिडिअ' लाबोब्ला जाहाथे नोंथांमोना सिगां नुनाय बायदि। गोजोन्थों।